First question, Quit India Movement माब्ला जादोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर बी 1942 आव। नेक्स्ट क्वेश्चन, रामकृष्ण मिशनखौ सोर गायसनदोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर ए स्वामी विवेकानंद। नेक्स्ट क्वेश्चन, सोरनि जोनोम सानाव बार्थडेआव देश प्रेम दिवसखौ फालियो? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर सी सुभाष चंद्र बसु। नेक्स्ट क्वेश्चन, सोरखौ आयरन मैन अफ इंडिया होनना मिथिनाय जायो? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर डी सरदार वल्लभभाई पटेल। नेक्स्ट क्वेश्चन, इनक्विलाब जिंदाबाद स्लोगानखौ सोर होदोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर ए मौलाना हजरत मोहानी। नेक्स्ट क्वेश्चन, जालियानवाला बागआ माब्ला जादोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर बी 1919 आव। नेक्स्ट क्वेश्चन, जालियानवाला बागआ बबे जायगायाव जादोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर ए अमृतसर। नेक्स्ट क्वेश्चन, आर्य समाजखौ सोर गायसनदोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर डी स्वामी दयानंद सरस्वती। नेक्स्ट क्वेश्चन, आर्य समाजखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर ए 1875 आव। नेक्स्ट क्वेश्चन, ब्रह्म समाजनि गायसनगिरिया सोर? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर ए राजा राममोहन राय। नेक्स्ट क्वेश्चन, ब्रह्म समाजखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर सी 1828 आव। नेक्स्ट क्वेश्चन, होम रुल लीगआ माब्ला जादोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर ए 1916 आव। नेक्स्ट क्वेश्चन, महात्मा गान्धीनो सोर गान्धीजी बिमुं होदोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर सी रवीन्द्रनाथ टेगर। नेक्स्ट क्वेश्चन, सोरखौ प्रिन्स अफ मार्टियार्स होनना मिथिनाय जायो? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर ए भगत सिंह। नेक्स्ट क्वेश्चन, ग्रेन्ड ट्रांक र'डखौ सोर लुदोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर डी शेरशाह सूरी। नेक्स्ट क्वेश्चन, माब्ला भारतनि राजथावनिया कलकातानिफ्राय गोदान दिल्ली जादों? बिनि एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर बी 1911 आव। नेक्स्ट क्वेश्चन, इन्डियन नेशनेल कंग्रेसनि गिबि प्रेसिडेन्टआ सोर? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर डी उमेश चंद्र बेनार्जी। नेक्स्ट क्वेश्चन, इन्डियन नेशनेल कंग्रेसखौ माब्ला गायसनदोंमोन? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर बी 1885। नेक्स्ट क्वेश्चन, सिख रिलिजननि गायसनगिरिया सोर? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर सी गुरु नानक। नेक्स्ट क्वेश्चन, डिस्कभारी अफ इंडिया बिजाबनि लिरगिरिया सोर? बिनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर बी जवाहरलाल नेहरू। थैंक यू।